फैबाय आंनि फिसाजोआ नै दासो नुजाफैबाय माबाफोर बुंहरदो दे आंनि चेनेलाव गोरिबथार नै माथो जादों नोंलाय आंथ' जादों मा जादों नोंलाय माथो बेलाय ललिपप नामा बेन्दाखौसो जादों जागोन हरदो इदि जानायनि आलादा लोगोफोर जोंहा न'खरा गोरिबथार रोखाना ओमफ्राय जोंनि भिडिअखौ नायस्लाबायना बोइबो बरिया आंनि फिसाजो बियो देरबाय नों जाया दासो लाबोदों नै हेल' लोगोफोर आं मोनसे खावलायनो सानदों मा खावलायनो सानदों बुंहरदो दे आंनि चेनेलाव अन्नानै आंनि बाबानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होलाय ने नायस्लाबायना हो बे आंनि फिसाजो लोगोफोर लोगोफोर बयनिसिमबो आंनि अननाय जासिहरबावनाय थाबाय मानो होनब्ला लोगोफोर नै दिनैबो ओंखाम जाबावनोसैलाय आरोना नायलांबाय थादो आंनि ओंखाम जानायखौ लोगोफोर नै ओरैहाय सामब्राम ओरैहाय बानलु आरो ओरैहाय नैबे आसार नैबे दाउ अन्थाइ बाजाब लगायना संदों आरो नैबे कफि मटर आलु लगायदों बेखौबो बिदिब्ला जानायसै नायलांबाय थादो बरिया गोथावथार माथो जानो
Ada moनसे खावलायनाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो बाय बाय दोनथ'नाय जाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै